जेमासि प्रेज द लर्ड बयखौबो खुलुमहरदों अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो मोनसे गोबां दुखुनि रादाब फिन लानानै फैफिनबावलायबाय प्रियफोर नोंथांमोना ट्रेलाराव अलरेडि नुनो मोनखाबाय जे मोनसे गिर्जा न'खौ जेसिबिनि गेजेरजों सिफायगासिनो दङ एबा सिफायनायखौ नोंथांमोना नुदों दा दिनै नोंथांमोननो बे मोनानि समाव बेबायदिनो मोनसे रादाब लानानै फैबाय जेरावहाय जेसिबिजों मोनसे गिर्जा न'खौ सिफायगासिनो दङ गाज्रि मानसिफ्रा दुथांफोरा जेराव नायनानै थानो हायाखिसै खुलुमनाय सिबिनायफोरखौ सैथो इसोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायखौ नायनानै थानो हायाखिसै बेयावहाय बै गिर्जा न'खौ सिफायथारबाय दे अब्ला प्रियफोर नोंथांमोननो कमप्लिट बे भिडिअखौ दिन्थिग्रोनो हास्थायदों नोंथांमोना बे कमप्लिट भिडिअखौ नायग्रोदो माबायदि गिर्जा न'खौ इनाय अनागारियै सिफायनानै होखो नोंथांमोना नायग्रोदो बिनि उनाव आङो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहैसिगोन थोड़ा करवू ना बांगला चर्च भंगा चलती मझे मझे मारने के मिसे देंगे आगोर आसा खालामदों नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ मोजाङै नायबाय गिर्जा न'खौ सिफायदों बे
रादाबखौ एबा बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना मोजाङै नायदों आरो बेयाव माबायदि मा जाथाय जादों नोंथांमोना नुगासिनो दङ अजागा प्रियफोर बेयाव माबा मोनसे सोरनिबा बुलायनायनि बाथ्रा नोंथांमोना नुनो मोननाय नङा माबा मोनसे तर्क बितर्क खालामनाय नुनो मोननाय नङा नाथाय माखासे मानसिफोर नुगोन जे जायफ्रा न' सिफायनायखौ नायगासिनो दङ गिर्जा न'खौ सिफायनायखौ नायगासिनो दङ दा अनजाग्रा प्रियफोर नायगिरिफोर आं बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननो बे बाथ्राखौ रोखायै बुंनो हानाय नङा जे एबा रोखायै नोंथांमोननो खोन्थानो हानाय नङा मानोना आंनि आखायावबो आं डिटेल्सखौ बेखौ मोननो हायाखिसै जुदिअ आङो नायबिजिरदोंमोन माखासे बाथ्राफोरखौ नायदोंमोन नाथाय आं क्लियार मोननो हायाखिसै जे बे गिर्जा न'खौ थारैनो सोर सिफायहोदों मा जाहोननि थाखाय सिफायदों बेनि डिटेल्सआ आंनि आखायाव गैया दा माखासे साइकोलजिखौ बाहायनानै जों जुदि भिडिअ क्लिपखौ नायोब्ला जोङो एसे हमदां हायो अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय बे गिर्जा न'खौ सिफायनायनि जाहोना मा बेखौ जों एसे आइडिया खालामनो हायो नोंथांमोनाबो फिन नायफिनबावनो हागोन बा फिन नायफिनगोन जेन स्टाडि खालामगोन जेन बे गिर्जा न'आ मा जाहोननि थाखाय सिफायजादों दा आंनि स्टाडि खालामनाय बे भिडिअ क्लिपखौ नायनानैसो बुंनो नागिरदों नाथाय जाय बेक्तिया बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन बे जाहैबाय मैयासो आपल'ड खालामनाय एकदम रिसेन्टलि जानाय जाथाय नाथाय बिथांनियावबो बेबायदि डिटेल्सआ जेबो गैया बिथाङाबो जेबो बे बाथ्राखौ बुङाखिसै आरो आं गोबां कमेन्ट्सफोरखौ नायदोंमोन कमेन्ट्सआव हले गोबां कमेन्ट दङ कमेन्टखौ आङो बुंनो हाया दा कमेन्टखौ लानानै बाथ्राखौ बुंजोबनो हाया कमेन्टआव बुंनाय दङ जे गाज्रि मानसिफोरा बेबायदिनो खामानि मावो इसोरा बिसोरखौ निमाहा होथों होननानै गोबाङाव कमेन्टआव लिरनाय दङ आरो बेयाव जि फंसे फंनै बाथ्राफोर खोनादों बे जाहैबाय साउथ इण्डियाननि राव साउथ इण्डियाननि सोदोब कानाडानि बा कर्नाटकनि बा केरेलानि तामिलनाडुनि बेबायदि माबा मोनसे बिथांमोननि साउथ इण्डियाननि राव बियो बेखौ जों हमजोबनो हायाखै एबा आंबो बुजियाखै जेबो नाथाय खालि बेखौल' नुदों जे जेसिबिआ गिर्जा न'खौ सिफायगासिनो दङ आरो बिनि जाहोना जानो हागौ अनजाग्रा प्रियफोर जे मण्डलियानो हयथ' सिफायदों नामा गोदान बिल्डिंनि थाखाय जिहेतु उल्था साइडआव नायोब्ला बिथिं मोनसे मोजां अलरेडि मोनसे गिर्जा न' नुनो मोनबावो मोनसे मोजां कालारजों फोननाय नोंथांमोना मोजाङै भिडिअ क्लिपखौ नायगोन जुदि आंनि बुंनायखौ गोरोन्थि मोनदोंब्ला नोंथांमोना गावनो फिन नायफिनबावगोन जेन गिर्जा न'नि जाय गिर्जा न'खौ सिफायबावदों बिनिनो एसे साइडआव मोनसे सेम साइजनि मोनसे मोजां कालार फोननायखौ जोङो नुनो मोनबाय थायो आरो लोगोसे बेयाव जुदि दुथां मानसिफोरा हमनानै ला गुबुन धोरोमनि दुथां मानसिफोरा जुदि सिफाय होनायमोनब्ला बेयाव बिथांमोनखौ एसेब्लाबो नुगौमोन जेरावहाय जोङो बांसिन बेक्ति बिथांमोननि गाननाय जोमनायखौ नुयो बे जाहैबाय अरेन्ज कालारनि जेखौ फागुवा कालार होननानै बिथांमोना बुङो फागुवा कालारनि ड्रेस गाननाय बा मोनसे गोदोनायाव आलायनाय बेफोरबायदिखौ नुगौमोन आरो जय श्रीराम होनबाय बायनाय बेफोरबायदि सोदोबखौ जों खोनागौमोन नाथाय बेयाव रावनिबो बेफोरबायदि दावराव दावसिखौ खोनानो मोनाखै खोनायाखै दा बेयावखाय आरो बेयाव रावनिबो गाबनाय सोदोब खोनायाखै हाय हाय हुइ हाय होननाय गाबनायफोरबो सोदोब खोनायाखै बयबो सिरियैनो दङ सिरियैनो खामानिखौ मावगासिनो दङ दा बेयावहाय जुदि बेफोरखौ नायोब्ला बेफोर साइलेन्टखौ जुदि थट खालामोब्ला जोङो एसे आइडिया मोनो जे बे गिर्जा न'खौ सिफायनाया हयथ' मण्डलियानो मोनसे गोदान कनस्ट्राक्सननि थाखाय एबा नङाब्ला अलरेडि बै साइडआव जाखाबाय जेरावहाय आं बाथ्राखौ बुंबाय थादों जे बै साइडआव अलरेडि मोनसे गिर्जा न' बायदि अलरेडि दंखायो हयथ' बेबायदिबो जानो हानाय मोनसे बाथ्रा नाथाय आंनि बुंनाया जे बे सैथो जोब नंगौ बेखौबो आङो कनफार्म खालामनानै होनो हाया नोंथांमोननो जे बेबायदि जानोबो हागौ नाथाय ओरैबो जानो हागौ अनजाग्रा प्रियफोर जे दुथांफोरा नंगौ गाज्रि मानसिफोरानो सिफाय होदों बेबो जानो हागौ नाथाय बेयावहाय जेबो प्रुफ फोरमान होनो हाया जे गाज्रि मानसिफोरा सिफाय होदों होननानै अनजाग्रा प्रियफोर नाथाय रादाबा बेनो जे थारैनो गिर्जा न'खौ जेसिबि लानानै सिफायदों नाथाय मा जाहोननि थाखाय सिफायदों बे जाहोनखौ आंबो नोंथांमोननो क्लियारै बुंनानै होनो हानाय नंलिया जिहेतु आंनियाव बेनि डिटेल्सआ जेबो गैया देब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों एबा माबा मोनसे नुदों जेरावहाय नोंथांमोना गावनोबो मोन्थिदों जे जेसिबिआ गिर्जा न'खौ सिफायगासिनो दङ नाथाय बै जेसिबिजों गिर्जा न'खौ मानो सिफायदों आं बेखौ बुंनो हानाय नंलिया थोंजोङैनो गाज्रि मानसिफोरा सिफायदों होनब्लाबो गोरोन्थि जागोन आरो मण्डलिनि मानसिफोरानो बेखौ सिफायनानै गोदान कनस्ट्राक्सन जाबाय होननानै बुंब्लाबो आंहा गोरोन्थि जागोन दा बेयावहाय आं भिडिअखौ बेसेयाव दोनथ'नो हास्थायबाय जेबो बुंनो हास्थायाखिसै थेंक इउ